खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 12 मे 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि लखिमपुरनि सासे सुबुङा केरलायाव गावजों खौसे खामानि मावफाग्रा लोगोखौ बोरैबा हरखाबै खेललायनायाव फाल्तु खालामनानै बुथारफ्लांनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बिसोर प्लाइउड फेक्टरियाव खामानि मावोमोन आरो बुथारग्रा आरो बुथारजाग्रा सानैबो लखिमपुर जिल्लानि थागिबि। बुथारग्रा सुबुंनि मुङा जाबाय सिद्धार्थ सामुआ 33 बोसोर बैसोनि आरो थैनाय सुबुंनि मुङा जाबाय मिन्टु सामुआ 36 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला सिद्धार्थ सामुआ फाल्तु खालामनानै मिन्टुनि गावारि जायगायाव दांनायाव बे जाथाया जादों आरो उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बे समाव दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फेन्सि बाजार ओनसोलनि लाखटुकिया ओनसोलाव गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटी पुलिसनि क्राइम ब्रान्चनि हेफाजाबजों गोख्रों सिग्रोमनानै 36 लाख रांनि सनानि बिस्कुट हमदों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। नाथाय हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। गुजरात रायजोनि गांधीनगर जिल्लानि सिङाव थानाय कालल टाउनाव गंसे एसटी बासआ 7 सुबुंनि साजों हरखाबै खारलांनायाव 7 सुबुङाबो जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथाया एसटी बासखौ गुबुन गंसे गावारि बासआ उनथिंजायनिफ्राय सौदावना होनायाव बे जाथाया जादों। लोगोसे बे जाथायावनो साखाथियाव थाफानाय गुबुन 7 सुबुंफोराबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। थैनाय सुबुंफोरा बास नेगासिनो दंमोन। 12 बोसोरनि उनावबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखै उत्तरुनिकाटा गामिनि रायजो राजाफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तरुनिकाटा गामियाव 12 बोसोरसो रायजो जाबोनाय गासै 300निबो बांसिन नखरफोरा हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थानांगौ जादों आरो बिथांमोना गोथौयै दुखु होनो फोरमायदों। आथिखालाव बिटिसि सोरखारा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव हानि मोनथाय एबा हानि पाट्टाखौ रानगासिनो दङ। थिग बेबायदिनो उत्तरुनिकाटा गामिनि रायजोफोरनोबो हानि पाट्टाखौ होनो थाखाय बिथांमोना खावलायहरदों। बिराद जाहा समस्या जानानै दङ। दा फरायनाय समाव बा साख्रिनि खेथ्रआवबो गभर्नमेन्ट रिभिनिउ बे खाजोना रसिद बियो। दा बेफोरखौबो होनो हाया। थिग बिनि गेजेराव सोरबा बिनि रिभिनिउआव 1-2 बिगा हा बायनाय दं, बिसोरो बख'नो हायो। दा 50%आथ' बेबायदि सुबिदा गैया। दा बे जोंनि उत्तरुनिकाटायाव थानाय मानसिफ्राथ' सबहानो बेबायदि रिभिनिउ हा गोनां गैया। दा बांसिनानो बे उत्तरुनिकाटा हायावनो बेबायदिनो दङ आरोखि। दा बिनिखायनो दानि गोदान सरखार अर्थात इउपिपिएलनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद सार आरो जोंनि चिरां दुवारनि EM फेरेंगा सारनिसिम गुरै गोसोजों खावलायनाय थायो जाहाथे जोंनि उत्तरुनिकाटा आप टु बुरथुनालिसिमनि जोंनि रायजो राजाफोरनि हानि समस्याखौ जाहाथे अननानै खालामनानै होयोब्ला बिराद मोजां जागौ आरोखि। मानोना जोङो बिराद खस्थ' दङ। जोङो सिगांनि सरखारनियावबो बिराद ट्राइ खालामदोंमोन, थांदोंमोन, बेबायदिनो 3-4 बिदिनो प्रतिनिधि दानानै थांदोंमोन। नाथाय जेबो खामानि जायाखै। जायालैबो नुरो आरो बबेबा समाव SDCनाव थांनानै रायलायो सिडिलायाव, नोंसिना नेट गैया जाया होननानै बेबायदि थोनहरो आरो जेबो माबा मोनसे बिनो थांबाबो जेबो डकुमेन्टसखौ मोनबोआ। दा बेबायदि नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि